दोस्तों गुड मॉर्निंग। सुबह सुबह सबको गुड मॉर्निंग। तो मेरा ये आखिरी दिन है ना, तो सुपर बाइक बहुत सारा आदमी लोग सुपर बाइक खरीदता है, तो मेरा भी एक सुपर बाइक खरीदना पसंद था, तो ये है मेरा सुपर बाइक खरीद लाया है। तो स्टार्ट लगाओ। सुपर बाइक बहुत सारा सुपर बाइक खरीदता है, लेकिन ये है मेरा। कैसा लगा बोलो? सुपर बाइक। तो मेरा सुपर बाइक कैसा लगा? माने गोबां मानसिफोरानो सुपर बाइक गोदान बाइक लुगैयो। आं थिग बिदिनो मोनसे बाइक सालायनो गोसो दंमोन आरोना, पसंद था। तो मेरा आखिरी इच्छा पूरा हो गया। ये सुपर बाइक को चलाने दिल था मुझे, तो ऐसे बना लिया। फेंका हुआ था, सड़ा हुआ था, पूरा खराब था ये बाइक, लेकिन बहुत ऐसे मेटल्स लगा के मतलब इसको नए जैसा बना दिया। तो देख लो, वाओ वाह, लोगोफोर सुपर बाइकआ नैबेनो आरोना। तो माबोरै मोननांदों कमेन्टआव खोन्थाहरदो आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामो। चलो स्टार्ट करो, स्टार्ट एक बार स्टार्ट। स्टार्ट सुपर बाइक। बेनो आरोना सुपर बाइकआ। तो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो। आरो हंलाया माबाफोर बुंनो नामा जाहा? बेनो जोंहा बाजै नागिरनाय हंलानो जाहा बाजै नागिरनांसिगोन ना मा बुङो? कमनाव सोरबाफोर हिन्जाव लागोन ना लाया? हंला बे जोनोमाव हा हिन्जाव लानो गोसो दंना गैयाब्रा? बुं बुंब्रा लागोन ना लाया? नायसिगोन। हिन्जाव नांगौ ना नाङा बुं? हिन्जाव नांगौ ना नाङा खोन्था हंला। सासे हिन्जाव नायनानै हो कमनाव सोरबाफोर सोरनिथिंबाफोर सिख्लाफोर मोजां गामिसिं दंबा। हंलानो हिन्जाव नांगौ, हंला दानो जा। पें पेरे पे पेरे रे पेरे रे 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 हे जै हंलानि बियानि। तो सुपार बाइकखौ सालायनायसै नामा? हमदो केमेराया हायदिंहाय गाखोदो। दे बेगसिम होनसै आङो। माबायाबो हालौ गाखो। बाइक एक्साइ बाइक खड़ा किया है, अभी घर में पहुंच गया है। अभी घर पहुंच गया है। दायो न' सफैबाय। मैयासो डाक्टारफोर लाबोदों नालाय नैबे बाबुखौ, तो एसे ट्राइ नायबाय आरोना आङो। तो सालायनायनानै फैबाय, दा न' मोनफैबाय नालाय, तो न'फोरखौ उनाव मोजां नायथोंसै। तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जेसेबां हागौ शेयार खालामदो, लाइक कमेन्ट खालामदो, नङा होमबा?
थ' एसेयावनो फोजोबनोसै। नोंथांमोननि अननाय मोनगोन होननानै मिजिंथिबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गारिया हले बें बें आवाज जायो दै गाज्रि मोना थ' शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर जितना हो सके शेयर कर दो वीडियो है ना दोस्त लोग तो ये छोटा भाई ये छोटा भाई कल डॉक्टर से लाया था ये छोटा भाई जो ना डॉक्टर से लाया था इसलिए सुबह सुबह स्टार्ट होता है कि नहीं होता है बोल के हम स्टार्ट करके थोड़ा गांव में घुमाने लेके गया था ये छोटा भाई को ना तो इसका नाम रहेगा छोटा भाई तो छोटा भाई आ गया तो छोटा भाई से बहुत सारा वीडियो लाने वाला है हम तो आज का वीडियो इतना ही है जितना हो सके शेयर करो लाइक करो कमेंट करो बाय बाय हे समझन जी बाय बाय बोल दो बाय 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 ओके बाय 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 बोल दे यार पूरा पूरा लव यू जय हिंद जय भारत